बीर सिलागां बसुमतारीनि दिनै 29तम 29थि बोसोर फालिनाय दिन। बे दिनाव जोङो बयबो गासैबो राजनितिक दोलोनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जोङो ज' जानो हादों आरो ज' जानानै बिथांनि बे थैनाय समाव फालिनाय समाव जों बयबो ज' जानानै बिथांखौ जों बयबो श्रद्धांजलि होफैनो हादों। आरो बिथाङा जाहैबाय सासे बर' माहारिखौ मोजां मोनग्रा, बर' माहारि अनफावरि आरो बर' माहारिया जुदि मोनसे आदर्शवान जाथि जानांगौब्ला आरो बे ओनसोलाव मोजाङै थांनानै थानांगौब्ला बर'जों लोगोसे गुबुन माहारिखौबो समानै अननानै बिथांमोनखौबो खांनांगोन, बिथांमोनखौबो अननानै जोंजों लोगोसे समानै लांफानो रोंनांगोन। बे आदर्शजों सोलिबोनाय सासे संग्रामि दैदेनगिरि, नेशनेलिस्ट, बर' नेशनेलिस्ट स्पिरिटजों दैदेननाय मोनसे संग्रामि नेता आरो बिथांनि जिथु आदर्श, बे आदर्शजों जोङो दिनै प्रेरना हिसाबै जोङो थांनानै थानाय जों सुबुंफोरा बिथांमोननि आदर्शजों जोङो दिनै खामानि मावगासिनो दं। आरो बिथांमोननि प्रेरना आरो बिथांमोननि बोसोन गालांनाय बोसोनजों जोङो दिनै ज' ज' खामानि मावनायनि थाखाय दिनै जोंनि बिटिसिआव मोनसे गोजोन आरो मोनसे जौगानायनि मोनसे लामाखौ जों बयबो नुनो हादों। आरो जों आसा खालामदों बेबादियैनो जों बयबो जोंनि आगोलनि दैदेनगिरि बिर जोहोलावफोरखौ जोङो खुलुमलांनो रोङोब्ला, फुजा होलांनो रोङोब्ला निस्सय बिथांमोननि आदर्शआ गोथाङै थागोन आरो बिथांमोननि आदर्शजों गाइडेड जानाय रोजा रोजा सुबुंफोरा बे समाजखौ सिबिनो थाखाय आवगायबोगोन। दा बेखायनो जों बयबो बिथांमोनखौ सिबिनांगौ, बिथांमोननि आदर्शखौ जों सिबिनांगौ आरो बिथांमोननि आदर्शजों जोङो बिटिसिखौ अराय समनि थाखाय खांलांनो थाखाय जोङो बयबो ज' ज'यै आवगायनांगौ। बेखिनि।